दावबायसा बर' बिथाङा जाय खामानिखौ दिनै लकेलाव सेन्ट ग्रेभेल होगासिनो दङ बे सेन्ट ग्रेभेल होनाय खामानिया सरकारनि जेबो अनुमति गैया गांसेबो एस्टिमेट गैया गांसेबो अर्डार कपि गैया गांसेबो माने एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभ होननाय लेखा बेयाव गैया। आंखाल पार्टी जिंदाबाद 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 हाग्रामालारि जिंदाबाद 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 जों दिनै हानसारा प्राइमारिनि सिङाव थानाय बे मा गामिमोन हानसारा गामियावनो जोङो जोंनि गोदान बिपिएफनि मेम्बारजों मोननो हाबाय। बिथांमोना गोदो इउपिपिएलखौ समर्थन खालामदोंमोन। इउपिपिएलखौ समर्थन खालामनायनि ओंथियानो बेनोमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बेसेबां खामानि मावबोखो बिनिख्रुइ बांसिन मोजां खामानि मावगोन होननानै बिथांमोना आखाबादिमोन। नाथाय नुबाय दिनै मोजां खामानि मावनायाथ' गोजाननिनो खौरां नाथाय दिनै बांसिन नस्थ'नि खामानिसो मावबाय होननानै बिथांमोना दिनै अनुभब खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय राजनितिक दलाव जयेन जानो फैदों। दा बिथांमोनखौ जों वेलकाम खालामबाय आरो बिथांमोना दिनैनिफ्राय जोंजों थाफाना खामानि मावगोन। बिथांमोनखौ जोङो बिपिएफनि जानानै जों बरायनानै लायो। दा नोंथांमोना दहाय सोंनाय बायदि बुंनाय बायदि आं बे खोथाखौ नोंथांमोननो फिननो नागिरदों। दावबायसा बर' बिथाङा जाय खामानिखौ दिनै लकेलाव सेन्ट ग्रेभेल होगासिनो दङ बे सेन्ट ग्रेभेल होनाय खामानिया सरकारनि जेबो अनुमति गैया गांसेबो एस्टिमेट गैया गांसेबो अर्डार कपि गैया गांसेबो माने एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभ होननाय लेखा बेयाव गैया। जुदि जायफ्रा बे खामानियाव महरी हिसाबै दावबायसा बर' बिथाङा मावहोनाय खामानियाव दङ बिथांमोना मोनसे खोथाखौ सों जे बे खामानिनि गुदि आरो बिजौआ बबेयाव बे खामानिनि गुदि आरो बिजौआ बबेयाव बिनि फैसाखौ उनाव मोनाब्ला सोर होगोन लेखाफोरा बबेयाव बिनि कागज पत्र कलमफोरा बबेयाव होननानै नोंथांमोना सोंनानै ला। बिथांमोना होनो हायो ना हाया आरो होनो हायोब्ला मिडियानि गेजेरजों होथों। बेयाव सरकारा बिपिएफआ फैब्लाबो गुबुना फैब्लाबो बिथांमोननि बिलखौ होनो हानाय केपासिटि थागौमोन जेब्ला बिथांमोननि आखायाव कागज कलम थागौमोन। नाथाय बेयाव देयार इज नाथिं। बिथांनि खामानियाव बिथांनि सेन्ट ग्रेभेल होनायाव खामानिया जागोन थिग नाथाय जेबो कागज कलम जेबो गैया जेबो गभर्नमेन्टनि अथरिटि गैया जेबो एप्रुभ गैया। दा फारसेथिं आरोबाव बेखौनो बुंबावनो नागिरदों जायफ्रा दिनै गो एहेड होनना बुंदों गभर्नमेन्टनि जेबो अथरिटि मोनालासेनो बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभ मोनालासेनो जायफ्रा गोबां खामानि मावना दोनबाय बिथांमोना बिलखौहाय 2025 आरो 2022 बाजेटआव मोना होननानै माला लेखाखौ दिहुनखाबाय बिटिसि अथरिटिया। दिनै बिथांमोना 2027 मायथाइयावसो बे बिलखौ मोनगोन होनना मोनसे अर्डार दिहुनखाबाय। दाबले मोनगोन बिथांमोना खामानि मावनो अर्डारखौ मोनगोन नाथाय बिनि बिलखौ 2025, 26 आरो 27 बोसोरावसो मोनगोन बेबो 60% आरो 15%ल' मोनगोन होननानै लिरनानै हरखाबाय। अब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा राजनितिकनि थाखाय सोरखौबा खामानि मावहोबाय दावबायसा बर' बिथाङा दिनै राजनितिनि थाखाय खामानि सेन्ट ग्रेभेल मोनफ्रोमबो गामियाव होबाय नाथाय बेजों थैगोन थिकादारफ्रा थैगोन खामानिया जागोन बे थिग। बेबायदिनो प्रमद बर' बिथाङाबो गो एहेड अर्डार होनानै खामानिफोरखौ मावहोबाय दिनै थिकादारफ्रा बिनि थाखाय भिक्टिम जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना बिनि रिजाल्टखौ साननैसोनि उनावनो मोनगोन। थेंक इउ।